खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझार जिल्लानि सासे सेंग्राखौ गुवाहाटीआव थैनाय थासारियाव बोखांनो हादों थैनाय सुबुंनि मुङा राजा नार्जारी मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गुवाहाटी बामुनि मैदामनि डीएस ग्रुपआव खामानि मावोमोन नाथाय 23 सेप्तेम्बरनिफ्रायनो बिथाङा खामानियाव थाङाखैमोन दा बिथांखौ गुवाहाटीनि नुनमाटी जयन्तनगराव थानाय भारा न'आव फासि नांनानै थैनाय थासारियाव मोननो हानाय जादों नाथाय राजा नार्जारीनि गोथै देहाखौ नायनानै रोखायै हमदांनो हायो बियो गावखौ फोथैनानै लानाय जाथाय नङा सोरबा दुथाङा जोबोद इनायै राजा नार्जारीखौ बुथारदों बिथांनि देहायाव गेदेर गेदेर थेफुखांनायखौ नुनो मोननाय जादों जेन सोरबा दुथाङा राजा नार्जारीनि देहायाव दै गुदुं लुनानै हाराहास्ति खालामनाय बा जायखिजाया गुदुं होनानै हाराहास्ति खालामनायखौ हमदांनो हायो बेनि उनाव गोदोनायाव दुरुं फानानै फासि फोनांनानै दोनदों जानो हागौ नाथाय गुबै जाथायनि सोमोन्दै दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै आसाम केबिनेटआव खेबथामै मन्थ्रि जानाय चन्दन ब्रह्म जाय चन्दन ब्रह्मआ बिपिएफनि दैदेनगिरिमोन बिथां चन्दन ब्रह्मखौ नोंथांमोनहा बावबाय नामा आसामनि बिधानसभा बिसायख'थिनि उननिफ्रायनो जेबो खौरां बिजों एबा बिपिएफनि मेल मिटिंफोरावबो नुनो मोननाय जाबोआखै मोनसे समनि बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्मखौ जानो हागौ बेनि थाखायनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो चन्दन ब्रह्मखौ बावगारलांबाय बे समाव हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ सिनायला नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बे समाव हाग्रामा महिलारिया बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ सिनायला चन्दन ब्रह्मनि सोमोन्दै सोंथि खालामनायाव चन्दन ब्रह्मखौ सिनाया होननानै फिननाय होबाय हाग्रामा महिलारिया सोर चन्दन ब्रह्म आं सिनाया होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि बिपिएफ दोलोआ सोरखाराव गैयाब्लाबो बिपिएफ दोलोआव गेदेर गेदेर जयनिं हाबाफारि जानायखौ जों नुबोगासिनो दङ मैयानि सानावबो तामुलपुराव जयनिं हाबाफारि खुंदोंमोन जेराव दरङाजुलि ब्लक कमिटि आरो नाग्रिजुलि ब्लक कमिटिनि 1500नि गोबां सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै दाबि खालामदों आरो गुबुन गुबुन दोलो बिजेपि इउपिपिएल एआइडिएफ जिएसपि आरो कंग्रेसनिफ्राय हाबफैदों नाथाय हाबफैनायफोरनि मादाव 80% इउपिपिएलनि सोद्रोमा होननानै फोरमायथिदों बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादों हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङाबो आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन बिपिएफनिफ्राय बिजेपिआव हाबफैनाय इमानुएल मोसाहारिया बिपिएफआव फैफिननायनि अनगायैबो बिथां बायदि बिजेपि आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैनो थाखाय सावरायगासिनो दङ बेखौ उननि समाव नुनो मोनगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया मणिपुर रायजोआव फिन दुंहाव थासारि गोबां दावराव जानायनि थाखाय सानबासिम इन्टारनेट बन्द खालामनो गोनां जाबाय मणिपुर रायजोआव मिथि हारिनो एसटि बिमुं होनायनि उननिफ्रायनो मणिपुर रायजोआव दावराव जाजेनदोंमोन जाय दावरावआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै सरासनस्रा सुबुंफोरनि आखायाव हाथियार थानाय अदेबानि गाव गाबागाव हारिनिया हाथियार दैग्रा आफाद थानायनि थाखायनो दाङाबाजिया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै मणिपुर रायजोआव मिथि हारिनो एसटि बिमुं होनायनि उनावनो मिथि आरो कुकि हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसि बुथारलायनाय न' बां सावनाय माब्लाबा आइजोफोरनि गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव थाबायहोनाय आरो माब्लाबा लामा सामायाव गोथाङैनो सावथारनाय बायदि जाथायफोरा गोबां जालांबाय नाथाय बेफोरबायदि गोबां थासारि जानायनि उनावबो मिथि हारिनो एसटि खथा होनाया दि बोखारफिनजायाखै आरो बेबायदि दाङाबाजि खालामनायनि गेजेरजों मिथि हारिनो एसटि खथा होनाया दि बोखारफिनजानाय नङा बेखौ दाङाबाजि खालामग्राफ्रा दासिमबो हमदांनो हायाखै जायनि जाहोनाव दासिमबो मणिपुराव दावराव दावसिया जोबनानै थाङाखै फिन मिथि हारिनि सानै फरायसानि गोथै देहा मोननायनि उनाव मणिपुर रायजोआव दाङाबाजि थैनाय सानै फरायसाफोरा सासे हिन्जावसा आरो सासे हौवासामोन मुङा हिजाम 19 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुङा फिजाम हेमजेट 20 बोसोर बैसोनि फोरमायथिनाय बायदिब्ला कचिं क्लास जोबनायनि उनाव केटिएम बाइकजों थांदोंमोन सीसीटीवीआव नुजाथिनाय बायदिब्ला कुकि आरो मिथि हारिफोरनि गेजेराव दावराव जानायनि गुबै जायगा चुराचानपुर फारसे थांदोंमोन बिथांमोनहा बेनिफ्रायनो गोमानानै दंमोन सानै फरायसाफ्रा नाथाय बिथांमोन सानैनि गोथै देहाखौ मोननाय जाबाय आरो सानै फरायसाफोरनि उनथिंजाय हाथियार लानाय सानै सुबुं गसंनानै थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे सावगारिया समाज बिजोङाव गोसारदों बेनि उनावनो बे बुथारनायाव कुकि हारिनि हाथियार लानाय आफादनि आखाइ दंखौ हमदांनो हादों बेनि उनावनो थार बिजिरनाय नांगौनि थाखाय रोजा रोजा फरायसाफोरा मणिपुरनि इम्फालाव धरना होनाय हाबाफारि लादों फरायसाफोरा राजभवननि गेटआवबो धरना होनाय हाबाफारि लादों जेराव फरायसाफोरनि धरनाखौ सामलायनो थाखाय
टियार गेस आरो मग बम्बो गावनो गोनां जादों जायजों सा 50 गोबां फरायसाफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो जोखोम जानायफोरनि मादाव बांसिनानो हिनजावसा फरायसाफोर होननानै मिथिहोदों थासारिया जाहाथे मणिपुर रायजोआव बांसिनै गाज्रि जाया बेनि थाखाय 5 सानसिम फिन इन्टारनेट बन्द फोसावदों रायजो बेंगिरिया जेब्लाबो जेननाय सोरनिबा आथिं खुलुमनायानो इउपिपिएलनि राजखान्थि धोरोम बे खोथाखौ बुंथिदों खाम्फा बरगयारिया गावसोर थांनानै थानो थाखाय सोरनिबा आथिं खुलुमनायानो बिथांमोननि थांखि होननानै बुंथिदों खाम्फा बरगयारिया बिथाङा बुंथिदों दि क'क्राझार आरो उदालगुरियानो जोंनि बिथा बेखौ राजखान्थिनि गेजेरजों गाबथानानै लाखिनो नांगोन नङाब्ला जोंनि इयुननि थाखाय मोजां जानाय नङा नाथाय बिथांमोननि सोरखार थासेयावबो तामुलपुरनिफ्राय उदालगुरिसिमनि बियाबफोरखौ बिटिसि 6 शिड्युलनि बायजोआव हरनानै दरं उदालगुरि लकसभा बियाब दादों जायजों बिटिसिनि थागिबिफोरनि गोलाव समनि सिमां एमपि देरहानानै खामानि मावलांनो जि गोनांथि दंमोन बेफोरखौ जुगे जुगेसिम खाबु मोननाय नंला बेनि उनावबो फैगौ बिसायख'थिनि थाखाय आथिं हमनानै कमप्रमाइज खालामनो नागिरदों होननानैबो बुंथियो बिथाङा उदालगुरिखौ बिजेपिनो एंगारनानै क'क्राझाराव बिजेपिनि मददजों एमपि देरहानायनि सिमां नुदों होननानैबो खाम्फा बरगयारिया बुंथियो नाथाय बिपिएफ दोलोआबो थागथियारि मानोना बिथांमोनहा सोलायनायनि मुङाव जि खोथा होदोंमोन बेफोरखौ जेबो मावफुंनो हायाखै बेनिखायनो बिथांमोननि सायाव फोथायनाय गैला आदिबासि गरखा बेंगलि राजबंशी बर' गार' राभा जायफोर बिथांमोनहा इउपिपिएलआव थांदोंमोन बिथांमोनहा दा बिपिएफआव फैफिनबाय जायनि थाखाय इउपिपिएलआ उदालगुरियाव बिसायख'थि गेलेनो साहस गैया होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिपिएफ दोलोआ क'क्राझार आरो उदालगुरि बियाबाव गेलेगोन जेननाय देरहानाया उननि बाथ्रा नाथाय बिटिसिनि थागिबिफोरनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिपिएफ दोलोआ जुजिगोन होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारिया नंखाय पुलिस नंखाय एडिसि आरो नंखाय डक्टर हमनायखौ नोंथांमोनहा गोबां खोनाबाय जानांगौ नाथाय बे खेबाव हमजादों नंखाय टिटिइ नंखाय टिटिइआ रेलगारियाव टिकेट नायसंबाय थानाय समावनो हमजानो गोनां जादों हमजानाय नंखाय टिटिइनि मुङा पापु दास बिथाङा काछारनि थागिबि रिपर्टनि बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय सिलचर फारसे थांनाय पेसेन्जार रेलगारियाव टिटिइ जानानै दावबायारिफोरनि टिकेट नायसंदोंमोन पापु दासआ रेलगारिनि दाब्बा दाब्बा टिकेट नायसंनायाव माखासेफोरनिफ्राय रांबो लादोंमोन पापु दासआ नाथाय पापु दासनि रायज्लायनाय आरो आखल आखुआव सन्देह जादोंमोन माखासे सांग्रां दावबायारिफोरा जाहोनाव दावबायारिफोरा पापु दासखौ सेबदोंमोन आरो टिटिइनि आइ कार्ड दिन्थिनो थाखाय बुंथिदोंमन नाथाय पापु दासआ दिन्थिनो हायाखैमोन बेनि अनगायैबो माखासे फोरमान बिलाइ बिनायावबो दिन्थिनायाव फेलें जादोंमोन पापु दासआ रायजो राजाफ्रा नंखाय टिटिइ पापु दासखौ उनाव हमनानै आरपिएफनि आखायाव गथायनानै हरदों फोरमायथिनाय बायदिब्ला पापु दासनिया टिटिइ जानायनि गोबां सिमां दंमोन नाथाय गोबां आनजाद होसेयावबो आनजादाव उथ्रिसारनो हायाखैमोन पापु दासआ जायनि थाखाय बिथाङा नंखाय टिटिइ जानानैब्लाबो रेलगारियाव टिटिइनि खामानि मावदोंमोन बिथाङा फारसेथिं हाग्रा ओनसोलाव थानाय बर' सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना होस्रांदों गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्लायाव गं 386 नखरनो हानि पाट्टा होदों होननानै फोरमायथिदों एम बियार फेरेंगा बिथाङा बाक्सानि मसलपुरनि सिब्रुबारि बांग्रिकुसि एफआरसिनि सिङाव थानाय गासै गं 386 नखरनो हानि पाट्टा होदों होननानै फोरमायथिदों बियार फेरेंगा बिथाङा 1500 एप्लाइ खालामदोंमोन बेनि मादाव 386 नखरनो हानि पाट्टा होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा गोलाव सम बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसि गोरोबथा जादोंमोन नाथाय बिपिएफ दोलोआ बर' आरो गुबुन गुबुन हारिनि हानि जेंनाखौ सुस्रांनो गोसो होआखैमोन आरो हानि जेंनाखौ सुस्राङालासे जोंनि लाइमोनफोरखौ जौ जुवा समाज बेरेखा खामानि आरो लेखा फरानिफ्रायसो जानगाराव दोनदों होननानै अजद होदों फेरेंगा फारसेथिं चिरां जिल्ला लावख्रिगुरियाव बर'फोरखौ होस्रांनाय आरो होस्रांजानाय नखरफोरा बिपिएफनि मददगिरि होननानै फेरेंगाया बिबुंथि होनायनि उननिफ्राय गोबां सोंखारि जानायाव गोग्लैनो गोनां जादों बेनि सायाव खाम्फा बरगयारि बिथाङाबो फिननायखौ होदों खाम्फा बरगयारिया बुंथिदों दि बिपिएफनि मानसिफ्रा थांनानै थानायनि मोन्थाय गैया नामा जेरैखि जाया होस्रांनांगौ आरो जेरैखि जाया हाराहास्ति खालामनांगौ बेबायदि साननाय हनाय लानानै होस्रांनाया जोबोद इनाय जादों रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरखौ सोरखारा मददसो होनो नांगौ ना हाराहास्ति खालामनो नांगौ होननानैबो सोंथि खालामो खाम्फा बरगयारिया लोगोसे बुंथिबावोदि आं 15 बोसोर हाग्रा बिफानखौ सामलायनायाव
हाग्रा सिफायनायखौ माबोरै होबथादोंमोन आरो माबोरै मानसिफोरखौ मदद होदोंमोन बिथाङा मिथिया। बिथाङा मानसिफोरखौ सुथुरसो सानदों, नाथाय UPPLनो भट हो आरो हाखौ ला बेबायदि खैसार खालामदों होननानैबो अजद होयो खाम्फा बरगयारिया। लोगोसे बुंथिबावदि फेरेंगानि मानसिफोरानो गेदेर गेदेर हन्डा मेसिन लानानै सानहर दंफां दानफायनानै ट्राक आरो ट्रेक्टरजों लांगासिनो दं, बेखौ रायजो राजाफोरा नुगासिनो दं। बेनि अनगायैबो बिथांनि बिजामादैफोरनाव दंफांनि मिल दं। बिथांनि न' खाथि खाथियावनो गं 8 दंफांनि मिल दं। हाग्रा बिफाना जुदि लामायाव दंफां हमोब्ला फेरेंगाया अफिसारफोरखौ बुंहरो आरो बिजामादैया बायनानै लायफिनजोबो। बेबायदिनो हाग्राया जोबस्रांगासिनो दं होननानै बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि नागालेण्ड आरो अरुणाचल प्रदेश सिमानिफ्राय जोंनि कसुगाव आरो हल्टुगाव हाग्रायाव हाबफैगासिनो दं, नाथाय बे हाग्रायाव हाबफैनायखौ फेरेंगाया बन्द खालामाखै होननानै बुंथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। दावबायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनसिगोन। दैज्लां बोथोरनि थाखाय दावबायारिफोरनि थाखाय मानास माहारियारि हाग्रामाखौ बन्द खालामनानै दोनथ'दोंमोन। दा दैज्लां बोथोरनि पिरियडआ जोबनायनि थाखाय फिन मानास माहारियारि पार्क आरो टाइगार रिजार्भखौ दावबायारिफोरनि थाखाय 1 अक्ट'बरनिफ्राय बेखेवनानै होफिननो थाखाय थांखि फोसावबाय। चाइनायाव जानाय एशियान गेम्स 2023आव भारतआ दासिम गासै 14 मेडेल देरहासारनो हाबाय। 14नि मादाव 3 सनानि मेडेल, 4 सिलभार मेडेल आरो 7 ब्रन्ज मेडेल। बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहानो हादों चाइना हादरा। गासै 95 मेडेल देरहानो हाबाय। बेनि मादाव 53 सनानि मेडेल, 29 सिलभार मेडेल आरो 13 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ रिपाब्लिक अफ करिया, गासै 49 मेडेल देरहानो हाबाय। बेनि मादाव 14 सनानि मेडेल, 16 सिलभार मेडेल आरो 19 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ जापान, गासै 47 मेडेल देरहाबाय। 47 मेडेलनि मादाव 8 सनानि मेडेल, 20 सिलभार मेडेल आरो 19 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ उजबेकिस्तान, गासै 22 मेडेल देरहानो हाबाय। 22नि मादाव 4 सनानि मेडेल, 6 सिलभार मेडेल आरो 11 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ हंकं चाइना, गासै 19 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 5 सनानि मेडेल, 4 सिलभार मेडेल आरो 10 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव भारत, गासै 14 मेडेल देरहानो हाबाय भारत हादरा। गोजोनथाव खौरां। बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लनकाम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।